दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि एप्लाइ भिडिअ लानानै फैदों। बे स्किमानो जाहैबाय प्रधान मन्त्रि मातृ बन्दना यजना। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबा डाइरेक्ट नोंथाङा एकाउन्टाव 5000 रां फैसा मोननो हायो। बे स्किमाव सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन होनबा बेयाव अनलि प्रेगनेन्सि आइजो जाय आइजोआ प्रेगनेन्सि जानानै दं बा गथ' जोनोम होखांबाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै प्रधान मन्त्रि मातृ यजनायाव एप्लाइ खालामनानै नोंथाङा फैसा मोननो हागोन 5000। नोंथाङा बेखौ मबाइल फनावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो दिनैनि बे भिडिअआव देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअआव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो? नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा बेयाव PMMVY बेखौ सार्च खालामनांगोन। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना नांगोन। बे लिंकखौ नोंथाङा बेयाव थुबाथाय डाइरेक्टयै पेजाव थांनो हागोन। दानिया नोंथाङा बे पेजखौ बोखानांगोन आरो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों PMMVY। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज फैगोन। नोंथाङा नैबे सिटिजन लगिनआव थुनांगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो बे सिटिजन लगिनआव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै भेरिफाइ खालामनांगोन। जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनोसै। नोंथाङाबो गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ नैबे बक्सआव होनानै नैबेयाव भेरिफाइ खालामनांगोन। जोङो दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय आरो जों बेयाव भेरिफाइआव थुबाय। भेरिफाइआव थुनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरनांगोन। नोंथांनि नामा मा नाम आरो नैबे सिलेक्टआव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नोंथाङा नैबेयाव एरिया नोंथाङा बबे जायगायाव थायो। नोंथाङा जुदि गामियाव थायोबा नैबे रुरेलखौ सिलेक्ट थानो होबानो जाबाय आरो नोंथाङा सोहोराव थायोबा नैबे अर्बानखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा नोंथांनि ब्लकआ मा जोङो बेयाव ब्लकखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे भिलेजखौ जोङो सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि रिलेटिभ उइथ बेनिफिसारि नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांनि रिलेटिभ बेनिफिसारिखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं बेयाव फादारखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे क्रिएट एकाउन्टआव थुनानै होबानो नोंथाङा बेयाव एकाउन्ट खुलिना लानो हासिगोन। जोङो दानिया बेयाव थुनोसै। जोङो दानिया बेयाव क्रिएट एकाउन्टआव थुबाय। दानिया जोंनिया बेयाव लिरना होबाय नोंथांनि एकाउन्टआ बेयाव साक्सेसफुलि क्रिएट जाबाय होननानै बेयाव लिरना होबाय। जोङो दानिया बेयाव लगइन खालामनो हासिगोन। जोङो दानिया लगइन खालामनोसै। दानिया नोंथाङा लगइन खालामनो नैबे हम पेजाव फैफिननांगोन आरो नोंथाङा नैबे सिटिजन लगइनआव थुफिननांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बहायफिननानै भेरिफाइ खालामफिननांगोन। मोनसे OTP फैगोन। जोङो बेखौ बहायना होनांगोन। जोङो दानिया बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनोसै। जोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ बहायबाय। जों दानिया नैबे भेरिफाइआव थुनोसै। जोङो बेयाव भेरिफाइआव थुबाय। दानिया जोंनियाव मोनसे OTP फैगोन। जोङो बेखौ नैबे बक्सआव बहायनानै जोंनिया OTPआबो फैबाय। दानिया जोङो बे OTPखौ नैबे बक्सआव बहायनानै नैबे केपसाखौ नैबे गाहायाव बहायनानै नैबे भेलिड OTP बेयाव थुनांगोन। जोङो दानिया OTPखौ बहायग्रो। जोङो दानिया बेयाव OTP फैनायखौ बेयाव बहायबाय। नैबे केपसाखौ बेयाव बहायबाय। जों दानिया नैबे भेलिडआव थुनांसिगोन। जों भेलिडआव थुबाय। दानिया जोंनिया भेलिडआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ नैबेयाव थुबानो जाबाय। डाटा एन्ट्रियाव नोंथाङा थुनांगोन। जोङो बे डाटा एन्ट्रियाव थुबाय। दानिया जोङो नैबे बेनिफिसारि रेजिस्ट्रेसनाव जों थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामबानो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जोङो दानिया बे फर्मखौ बोरै एप्लाइ खालामो जोङो नायदिनि। दानिया जोङो बेखौ बोरै फिलआप खालामो जोङो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा बेयाव नोंथांनि पार्सनेल प्रफाइलखौ होनांगोन। नैबेयाव गिबियावनो लिरनाय दं नोंथाङा जुदि गभर्नमेन्ट जब मावोबा नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा बेखौ न' होबानो जाबाय गिबिनिखौ। आरो नैबेयाव एप्लाइं फर नोंथाङा गिबि गथ'नि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरोबा फार्स्ट जोनोमनि थाखाय नोंथाङा नैबे फार्स्टखौ होबानो जाबाय। आरो सेकेन्ड टाइमबा नोंथाङा नैबे सेकेन्डआव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो नाम्बार अफ लिभिं चिल्ड्रेन नोंथाङा खैजोन गथ'नि थाखाय बेयाव एप्लाइ खालामनो नागिरदों नोंथाङा बेयाव 1खौ सिलेक्ट खालामबानो जाबाय जुदि गिबिबाथाय। दानिया नोंथाङा नैबेयाव सोंदों नोंथांनियाव आधार कार्ड दंना गैया बेयाव सोंदों। नोंथाङा दंबाथाय येस थुबानो जाबाय। गैयाबा बेखौ न'आव सिलेक्ट थानोबानो जाबाय। दानिया
नोंथाङा बेयाव नोंथांनि नामखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन बेयाव बेनिफिसारिनि नामखौ बहायनांगोन बेयाव गथ'नि बिमानि नामखौ बहायबानो जाबाय आरो नैबेयाव आधार कार्ड नाम्बारखौ नोंथाङा बहायना होनांगोन नैबे बक्सआव दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ नैबेयाव बहायनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि एजआ अट'मेटिक श' जागोन दानिया नोंथाङा नैबेयाव केटेगरियाव नोंथाङा SC ST मा केटेगरियाव गोलैयो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय नैबेयाव नोंथाङा मबाइल नाम्बार बिदों बेयाव नोंथाङा नैबे बक्सआव मबाइल नाम्बारखौ मोजाङै लिरनानै होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव इलिजिबिलिटि प्रुफआव नोंथाङा बेयाव डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय मा डकुमेन्ट बिदो बेयाव नैबेयाव वुमेन हल्डार अफ BPL रेशन कार्डबाबो जागोन नोंथांनि बेयाव इश्रम कार्डबाबो जागोन नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय नोंथांनाव मा कार्ड दङ नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनानै आपल'ड खालामनांगोन जोङो नैबेयाव BPL कार्डखौ जोङो थुबाय दानिया नोंथाङा नैबे आइडेन्टिटि नङा नोंथांनि रेशन कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन दानिया नोंथाङा नैबेयाव बे रेशन कार्डनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन नोंथाङा नैबे चइस फाइलाव थांनानै नोंथाङा फट' गांसे आपल'ड खालामनानै नोंथाङा गेलारियाव थांनानै फाइलाव थांनानै नोंथाङा आपल'ड खालामनानै होनांगोन दानिया बे जोब्बाय दानिया नोंथाङा नैबेयाव इम्परटेन्ट डिटेल्सआव नोंथाङा MCTS कार्ड रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा बेयाव बहायना होनांगोन नोंथाङा जेब्ला मेडिकेलाव एन्ट्रि जादोंमोन नोंथाङा बेयाव मोनसे MCP कार्ड मोनगोन नोंथाङा बेखौ नैबेयाव बहायना होबानो जाबाय नैबे बक्सआव बहायना होबानो जाबाय दानिया MCP कार्ड रेजिस्ट्रेसन डेट नोंथाङा माब्ला बे कार्डखौ रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन नोंथाङा बे कार्डआव नायनानै नैबेयाव बहायना होबानो जाबाय आरो नोंथांनि लास्ट पिरियड LMP डेटखौ नोंथाङा बे कार्डआव नायनानै नैबेयाव बहायना होबानो जाबाय नैबे कार्डखौ बिजि कार्ड होनो नोंथाङा बे कार्डआव नायनानै बेखौ फिलआप खालामबानो जाबाय आरो नोंथांनि NT नेशनेल चेकआप डेटखौबो नोंथाङा नैबे कार्डआव नायनानै बहायना होबानो जाबाय नैबे बक्सआव दानिया नोंथाङा नैबेयाव हेज दा चाइल्ड बिन ब्रन नोंथाङा नैबेयाव सोंदों जुदि नोंथाङा गथ' जोनोम होखांबायबा नोंथाङा नैबे एसआव थुबानो जाबाय आरो नोंथाङा प्रेगनेन्सिबा गथ' जोनोम जाथ'वाखैबा नोंथाङा बे न'आव थुबानो जाबाय आरो नोंथांनि गथ'आ माब्ला जोनोम जानाय नैबेयाव नैबे डेटआव नैबे बक्सआव बहायना होबानो जाबाय नैबेयाव तारिखखौ बहायना होबानो जाबाय जुदि गथ'आ जोनोम जाबायबा आरो नोंथाङा प्रेगनेन्सिबा गथ' जोनोम जाथ'वाखैबा नैबे न'आव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबेयाव नाम्बाराव जोङो बेखौ दहायनो बहायखांबायमोन नोंथाङा सासे गथ'बा नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय दानिया नोंथांनि नैबेयाव सोंदों बेयाव टाइप अफ इन्स्टिटिउट अफ चाइल्ड ब्र नोंथांनि गथ'आ बबेयाव जोनोम जानाय बेयाव सोंदों नोंथाङा बेयाव नागिरबानो जाबाय बबेयाव जोनोम जानाय हस्पिटालाव नैबे हुमावबा नोंथांनि न'आवबा न'आव नैबेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय बेखौ नोंथाङा नागिरनानै दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नेम अफ इन्स्टिटिउट अफ चाइल्ड ब्र नोंथांनि जोनोम जानाय माबे जायगायाव जादों नोंथाङा बेयाव मेडिकेलनि नामखौ नैबेयाव लिरनांगन दानिया नोंथांनि जेन्डार अफ चाइल्ड नोंथाङा जुदि हौवासा गथ' जोनोम होदोंब्ला नैबे मेलाव थुनांगोन आरो हिन्जावसा गथ' जोनोम होदोंबा नैबे फिमेलाव थुनांगोन नोंथाङा बेबायदि थुबानो जाबाय दानिया नोंथांनि बेयाव पार्मानेन्ट एड्रेसाव नोंथाङा सोहोराव थायोबा नोंथाङा नैबे आरबिनाव क्लिक खालामनांगोन आरो गामियाव थायोबा नोंथाङा नैबे रुरेलाव क्लिक खालामनांगोन दानिया नोंथांनि बेयाव एड्रेसाव गासैबो नोंथांनि एड्रेसखौ नैबेयाव लिरना होबानो जाबाय नोंथांनि गामि जायगा पिनकड गासैखौबो नोंथाङा नैबे बक्सआव लिरना होबानो जाबाय दानिया नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जिखिनि डाटा होदों नैबेयाव श' जाखागोन नोंथांनि नैबे पिनक'डखौ होबानो जाबाय दानिया नोंथाङा नैबे सिलेक्टआव थुनांगोन नैबेयाव नोंथांनि बेयाव नोंथांनि खाथिनि अंगनबादिनि बेयाव नामा फैगोन नोंथाङा बेयाव मोनसे सिलेक्ट खालामनांगोन सिलेक्ट खालामनानै नोंथाङा बेखौ खेबसे गासैखौबो नायना लाफिनबानो जाबाय आरो गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे साबमिटआव थुबानो जाबाय साबमिटआव थुनाय होनाय लोगो लोगो नोंथांनियाव आसाया फैनानै आरो नोंथांनि न'आव खेबसे बे नोंथांनि जिखिनि डाटा होनाय बेखौ नोंथांनियाव भेरिफाइ खालामगोन जुदि गासैबो नोंथांनिया कारेक्टबाथाय नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा 5,000 नङाबा 6,000 रांखौ नोंथांनि एकाउन्टआव डाइरेक्ट मोननो हागोन आङो बेखौ साबमिट खालामनानै देखायनो हानाय नंला मानो होनब्ला आंनियाव बेबायदि डाटा गैया नोंथाङा बेबायदि गासैबो डाटाखौ बहायनानै साबमिट खालामबानो जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय माबाफोर बुजियाखैबा एसेनोसै दिनैनि भिडिअआ